खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि MB बड निउसआव बरायहरग्रोबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ नगावनि धिं जाथायनि उनाव बे खेबाव गसाइगावआव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोलनाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव थांनाय मोनायाव हानजासे लाइमोन सेंग्राफोरा गंसे अल्ट' आरो गंसे बलेर' गारियाव दैखांना लांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोलनाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानै उन्दै हिनजावसाफोरनि गेजेराव सासेनि अबस्थाया खैफोद गोनां थासारियाव दङ होननानै मिथिनो मोन्दों। सासे उन्दै हिनजावसाखौ गसाइगाव RNB सिभिल देहा फाहामसालिनिफ्राय क'क्राझाराव दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। जिनाहारि जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसआ साथाम सुबुंफोरखौ खाबाय होननानैबो मिथिनो मोन्दों। हमजानाय लम्पटफोरा फारियै जयपुरनि जमाल खान, शेख आब्दुल्ला आरो नुर आलम होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै गसाइगावआव दावराव दावसि थासारि सोमजिखांदों। आरोबाव नगाव जिल्लानि धिंआव सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि गुबै दायनिगिरि तफाजुल इस्लामआ जिउ खहा जानायखौ मिथिनो मोन्दों। पुलिसनि जिम्मानिफ्राय बारग'नो नाजानानै मोनसे फुख्रियाव बारजुमनानै जिउ खहा जादों लम्पट तफाजुल इस्लामआ। सासे बर' फिसानि गिदिर जाफुंसारनाय क'क्राझार सोहोरनि तानुश्री ब्रह्मआ माहारियारि थाखोनि ताइकान्डु बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। क'क्राझार गोजोनपुरीनि बिरमन्त ब्रह्मनि फिसाजो तानुश्री ब्रह्मआ उत्तर प्रदेशनि कानपुराव खुंजानाय थार्ड इन्डिया ताइकान्डु साब जुनियर एन्ड केडेट नेशनेल चेम्पियनशिप 2024-25 नि बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। तानुश्री ब्रह्मआ क'क्राझार डन बस्क' HS स्कुलनि 4 थाखोनि फरायसुलि होननानै मिथिनो मोन्दों। तानुश्री ब्रह्मआ गिबियाव तेजपुराव खुंफुंजानाय रायजोआरि थाखोनि बादायलायनाय सेकेन्ड अल आसाम ताइकान्डु चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हानायनि उनाव माहारियारि थाखोनि बादायलायनायाव बाहागो लानो खाबुखौ मोन्दों, जेराव बियो ब्रन्जनि मेडेलखौ देरहाबोनो हादों। उदालगुरियाव खौरांगिरिनि 2 घन्टा जख'न्थाय खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्ला प्रेस क्लाबनि बानजायनायाव बाजिबि संघ आरो बड'लेण्ड जार्नेलिस्ट एस'सिएशननि हेफाजाबाव थांनाय 17 आगस्तखालि मोनसे दुखुगोनां जाथायखौ लाना खौरांगिरि अजय कलिताया खौरां बुथुमनो थांनाय समाव जाथायथिलियाव थानाय गोबां रायजो राजाफोरा भिडिअ' फुटेज लानायखौ हेंथा होना अजय कलितानि सायाव गाग्लोबो आरो बुला बुसि खालामदोंमोन। दिनैसिम जाथायाव लोब्बा थानाय सुथुरफोरखौ पुलिसआ हमना साजा होयैनि थाखाय खुद्रिसारनानै 2 घन्टा जख'न्थाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ उदालगुरि प्रेस क्लाब आरो बड'लेण्ड जार्नेलिस्ट एस'सिएशननि जथाइ बानजायनायाव उदालगुरि साहित्य सभा भवननि मोखाङाव बानजायो। बे हाबाफारियाव जिल्लानि गोबां खौरांगिरिफोरा ज' जायै बाहागो लायो। मैयानि बे हाबाफारियाव बड'लेण्ड जार्नेलिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि रमेन दासआबो बाहागो लादों। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसु, आसु, आक्रासु, आगसु, बड'लेण्ड डिजिटेल जार्नेलिस्ट एस'सिएशननि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाना खौरांगिरि गाग्लोबनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिना सुथुरफोरखौ थाबैनो हमना आयेननि साजा होनो दाबि खालामदों। BTR ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो जौगाखांहोनायनि थांखिजों आथिखाल BTCनि खुंथाय गोहोआव थानाय UPPL दोलोआ बिथांखि लानाय आरो बिथोन होनाय बायदियै ब्लकनि सिङाव थानाय गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुवारि बेसादफोर राननानै होदों। सालाकाटि ब्लक लाइमोन UPPLआ मख'जाथावदि सालाकाटि ब्लकनि सिङाव थानाय खुरसाकाटि आरो सालाकाटिनि गंनै प्राइमारिनि गासै मोन 13 गेलेमु गौथुमफोरनो मैया सालाकाटि ब्लक कमिटि UPPLनि मावखुलियाव राननानै होयो। अदेबानि ब्लकनि सिङाव थानाय गासै मोन 55 गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुवारि बेसादफोरखौ राननानै होनाय जागोन होनना फोरमायथिदों सालाकाटि ब्लक UPPLनि आफादगिरि पुलाबक मुसाहारिया। बेनिनो मैया बेखेवजेननाय महरै मोन 13 गेलेमु गौथुमफोरनो बे गेलेमुवारि बेसादफोरखौ राननानै होनाय जायो। मैयानि बे सालाकाटि ब्लक लाइमोन UPPLआ गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुवारि बेसादफोर राननानै होनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला लाइमोन UPPLनि आफादगिरि
जनिल कुमार ब्रह्मआ रानजेननानै होयो। हाबाफारियावनो सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि पुलाबक मोसाहारि, सालाकाटि ब्लक लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि मनमहन हाज'वारि, नेहाथारि आइलास मोसाहारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बाखनायथाव हाबाफारि मिस्टार मिस किस टिन्स एन्ड मिसेस बड'लेण्ड 2024 नि ग्रेन्ड फिनालेनि थाखाय थियारि जाबाय। बे हाबाफारिया 25 आगस्ट 2024 खालि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जागोन होननानै मिथिनो मोन्दों। ग्रेन्ड फिनालेया ग्लेमार रंजानाय आरो रंजानायजों खुंफुंजागोन होननानै मिथिहोदों बानजाय आफादनिफ्राय। खोला कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुम दानायजों लोगोसे आइजोफोरनि जर'खा सावरायनाय हाबाफारि खुंफुंदों। आथिखालाव सुबुं समाजाव सोलिबोबाय थानाय आइजो माहारिनि बायदि मैया जेंना जेंसि सुस्रांनाय, गुबुन गुबुन फेग्रा मुवा बेसाद बन्द खालामनायजों बर' बिजोंनि जेंना सुस्रांलांनायनि थांखि नोजोरनि सिगाङाव लाखिनानै खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव मैया मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव दानाय जाबाय खोला कामरुप जिल्लानि बर' बिमा गौथुमखौ। बेजों लोगोसे आइजोफोरनि जर'खा सावरायमेल हाबाफारि खुंफुंदों। खोला कामरुप जिल्लानि बेन्दोङाव थानाय दाब दाब हालामनिफ्राय नुजाथिफैनो हानाय आइजो सिख्लाफोरखौ लानानै दाफुंनाय जायो खोला कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुमखौ। बेराफारसेथिंजाय जिल्लानिनो बर' समाज सिबियारि आइजो दैदेनगिरि भानुमति बर'खौ जिल्ला गाहाय लिंथुमगिरि प्रतिमा बर'खौ जिल्ला लेङाइ लिंथुमगिरि आरो सा 10 सोद्रोमाफोरखौ लानानै दानाय जायो कामरुप जिल्ला बर' बिमा गौथुम आफादखौ। मख'जाथावदि मेलाव खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसोरां बसुमतारि, नेहाथारि जितेन बर'जों गंब्रै दख'रा आफादनि मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। BTR आव हाबनायलाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सुबुंफोराबो BTRनि जौगालु खामानिफोराव सुजुग मोननांगौ होनना बुंथिदों दावबायसा बर'आ। BTRनि गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर'आ सनितपुर जिल्लानि बातासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि लांगोनायाव नुजाथिफैनानै सनितपुर जिल्लानि लाइमोन क्लाबफोरनो जोलुर राननानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फारियै सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित सोरगियारि, गाहाय नेहाथारि एन मोसाहारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि, लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा। चिरां जिल्ला सान्थिफुर लावख्रिगुरि गामिनि खोरोमदाव बसुमतारिनि बिसि बोहैथि बसुमतारिया गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 21 आगस्ट खालि बोहैथि बसुमतारिया गावनि 6 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्ला आरो नखरखौ नागारनानै बहाबा खारखोमालाङो आरो दिनैसिम न'फारसे फैफिनाखै होननानै मिथिहोदों। बेनिखायनो बोहैथि बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला जानबुं अनजिमा 9957704831 आव फोनांजाब खालामनानै फोरमायहरनो खावलायदों फिसाइ खोरोमदाव बसुमतारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।